BTRनि CEM प्रमद बर' बिथां सारा थारैनो पावार आरो रां थामहिनबा थाखा फैसानि लुफिया नामा थामहिनबा लुबैसुला नामा स' खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो गोजान फुंबिलिनि साफ्रोमनिसिमबो अननाय मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ स' नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक खालामनानै फैबाय थानाय बुब्लियाव आंखौ एसेब्लाबो मदद एबा हेफाजाब होलांगोन होननानै मिजिंथिबाय थ' जायफ्रा शेयार खालामनो गोसो शेयार खालामनानै होनो हागोन आरो भिडिअखौ फुल नायजोबनायनि उनाव कमेन्ट हरनो दाबाव स' BTRनि CEM प्रमद बर' बिथां सारा रां आरो पावारनि लुबैया नामा थामहिनबा लुबैसुला नामा बेखौ बा बेनि फिननायखौ गावनो होनानै लादों बिथां सार BTRनि CEM बिथां सारा गावनि खुगानिफ्रायनो नोंथांमोना खोनासंदो बिथांमोनखौ जेबो बुंनो सानाखै खालि आं बेखौल' बुंनो सानदों जे गाज्रि सिन्ता लानानै राजखान्थि खालामोबा मालाबाबो देरहानाय नङा बिथांमोननि दैदेनगिरि बिथांमोननि मावथि नैबे बिसायख'थियाव जोंखौ गाज्रि सोंखारिनानै गाज्रि बुंनानै राजखान्थि खालामदों नाथाय नैबे बिसायख'थियाव जों रायजो राजानो मा मावदों बेखौ लानानैसो जोङो फोरमायदों दा नंखायनो बेरेखा हान्जाया जेसेबां गाज्रि सिन्ता लानानै राजखान्थि खालामगोन एसेबां बिथांमोना धंस जागोन राजाफोरखौ साबायखर बावो सिडली ओनसोलनि जोंनि बर' रायजो राजा जिखिनि आफादफोर धोरोम आफादफोर बयखौबो आङो साबायखर बावदों जोंनि माहारि आफाद बयखौबो आं साबायखर बावदों लोगोसे सिडली समष्टिनि सिङाव थानाय जोंनि सानसुमै मेलेमजिबि माहारिखौ मोजां मोनग्रा साफ्रोमबो बर' फिसाफोरनिसिम आइ आफा रायजो राजानिसिम आं साबायखर बावदों बेजों लोगोसे सिडली समष्टिनि सिङाव गुबुन हारिफोर जेरै कच राजबंशी बाङालि गुरखा माइनरिटि सूत्रधर विभिन्न जनगोष्ठी बयबो सान्थालि आदिबासि बयबो जोंखौ मदद होदों आं बिथांमोननोबो साबायखर बावदों आरो सिडली समष्टियाव बिसेसकै जोंनि UPPL हान्जानि दैदेनगिरिफ्रा रायजो राजाफोरजों सिथाबनानै रायजो राजाफोरनि दुखुनि समाव रायजो राजाफोरनि गोनांथार समफ्राव गसंफाबोदों बिनि थाखायनो दिनै सिडली ओनसोलनि रायजो राजाफ्रा UPPLनि बिजाथिखौ देरहाहोदों आङो मिजिंथिदों फैबाय थानाय समावबो बे ओनसोलनि जौगानायनि थाखाय बे ओनसोलनि गोबां जेंनाफोरखौ सुस्रांनांगौनि थाखाय सिडलील' नङा गासैबो BTR ओनसोलनि रायजो राजाफ्रानो UPPLजों गसंफागोन आङो बेखौ मिजिंथिदों आरो सिडलीयाव हिउज मार्जिनाव देरहाहोनायनि थाखाय सिडली ओनसोलनि रायजो राजा आरो आं साबायखर बावो आरो जोंनि गासैबो दैदेनगिरिफोरनोबो AGP BJP UPPLनि दैदेनगिरिफोरनोबो आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो बिनि गुबै जाहोना बेनो जे बे 4 बोसोराव UPPLआ जेरैबायदि रायजो राजाजों सिथाबफानानै खामानि मावदों बेखौ रायजो राजाफ्रा बजबनानै लादों आरो जोंनि साननाय हनायखौ लासैनो रायजो राजाफ्रा बुजिनो हाबाय जे आगोलनि राजखान्थि खालामग्राफोरनि बायदि जों जे गोहोनि थाखायल' पावार नागिरनानै एबा थाखा फैसा नागिरनानै राजखान्थि खालामनो फैयाखै रायजो राजाफोरखौ जोङो सिबिनो थाखाय फैदों रायजो राजाफोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय फैदों आरो रायजो राजानिफ्राय हा हुनिफ्राय लानानै गासैबो फरायसालि जेंनाफोरखौ जों सुस्रांनाय बे हाबाफारिफोरखौ मावनायखौ नुनानै सिडली समष्टिनि रायजो राजाया जोंनि फारसे जि अननाय बेखौ बिथांमोना दिन्थिदों आरो आं मिजिंथियो बे सिडली नङा उदालगुरि बाक्सा तामुलपुर क'क्राझार जेरावबो फैबाय थानाय बिसायख'थियाव हिउज मार्जिनाव जोंनि बिजाथिफोरखौ देरहागोन बेयो रोखा जाबाय आं दिनै बिथांमोनखौ जेबो बुंनो सानाखै खालि आं बेखौल' बुंनो सानदों जे गाज्रि सिन्ता लानानै राजखान्थि खालामोबा मालाबाबो देरहानाय नङा बिथांमोननि दैदेनगिरि बिथांमोननि मावथि नैबे बिसायख'थियाव जोंखौ गाज्रि सोंखारिनानै गाज्रि बुंनानै राजखान्थि खालामदों नाथाय नैबे बिसायख'थियाव जों रायजो राजानो मा मावदों बेखौ लानानैसो जोङो फोरमायदों दा नंखायनो बेरेखा हान्जाया जेसेबां गाज्रि सिन्ता लानानै राजखान्थि खालामगोन एसेबां बिथांमोना धंस जागोन एसे सिगां खौसेथि जानायनि खोथा सोलिदोंमोन दा खौसेथि जानाया मा बुस्थुआव दङ
बिनि सायाव आं दिनै फोरमायनो सानाखै पार्टि लेभेलाव डिसकासन खालामनानै उनाव फोरमायगोन आङो साना जे 2025आव BPF-नि बिजाथि देरहागोन 40टा समस्थियावबो BPF-नि बिजाथिया जेनजोबगोन मानोना बिथांमोननि जि मोनसे नेगेटिभ सिन्था लानानै अराय सम मालायखौ गाज्रि बुंनाय सोंखारिनाय नङै बाथ्राफोरखौ बुंनानै रायजो राजाफोरखौ माने मिसलिड खालामनाय बे बाथ्राफोरखौ रायजो राजाफ्रा मिथिबाय आरो राजखान्थिया अराय सम मालायखौ सोंखारिनाय मालायखौ रायनाय मालायखौ गाज्रि बुंनाय नङा बेखौ रायजो राजाफ्रा मोजां मोना आरो बेबायदि थासारियाव दिनै BPF-आ बेबायदि सिन्ताजों थांबाय थायोब्ला बिथांमोना फैगौ बिसायख'थिसिम मोनसेबो मा होनो कनस्टिटुवेन्सियाव बिथांमोना देरहानाय नङा बेयो रोखा जाबाय